Welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channelआव बरायबाय। दिनैनि बे भिडिअ'आ आंनि YouTube channelनि first भिडिअ' जाहैबाय। बेयाव नोंथांमोनखौ आंनि जर्नी देखायनो सानदों। जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। ओमफ्राय नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ बे जायगानि नामखौ। नोंथांमोनखौ आंनि लोगोफोरनो इन्ट्रडिउस खालामना होनो सानदों। आंजों लोगोसे दङ बे जाहैबाय राहुल सरानिया। ओमफ्राय बे बिबेक। हेल'। वरुण। गुड मर्निं। दा जों रङिया स्टेशनाव दङ। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो। आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायनानै भिडिअखौ मोजां मोनो। जोंना ट्रेना 6 आव दङ 6 AM। Finally 9 hours ट्रेनाव जिरायनानै सहैबाय जों डिमापुर, नागालेण्ड। बिराद भिर। नोंथांमोना जुक' भेलि फैबाथाय बिसिम फैग्रोनांगौ आरोना डिमापुरसिम। दा जोङो केब बुक खालामबाय डिमापुरनिफ्राय बिश्वमासिम। बिश्वमाया ट्रेकिं पइन्ट खाथि जायो आरोना बिसिम। जों सहैबाय जुक' भेलिनि केम्प साइटआव दङ दा। नै बे जुक' केम्प साइट जुक' भेलियानो जों थांनांगौ आरोना लामायाव। बेहाय जों बुक खालामनानै फैदों। ओमफ्राय बेयाव फिसा फिसा कटेज दङ, मोनथाम मोनब्रै मोनबासो दं। ओमफ्राय ओरैजाय फैबाथाय बेयाव टेन्ट थानो हागोन आरोना, टेन्ट लानानै। ओंखाम, दालि, आलु ओमफ्राय दाउदै जागासिनो। जोंना ब्रेकफास्ट जाबाय। दा ब्रेकफास्ट खालामनानै जों गांसे आरोना ट्रेकिंनि थाखाय फुरा रेडि जाबाय नै। ओमफ्राय बेगफोराबो नै लाजोबखाबाय। रुमा बेनोमोन जोंना। गारि गाखोबाय जों। ट्रेकिं स्टार्ट। ओरै दंजोबो गासिबो। कमसे कम 1 आवर लागोन ट्रेक पइन्टसिम सहैनो थाखाय। বরুণ দাদা, এয়া হ'ল আমাৰ বৰুণ দাদা, সুন্দৰ বৰুণ দাদা। দাদা বৰুণ, কেনে লাগিছে দাদা? দাদা কেনে লাগিছে? ভালে লাগিছে। আহি অলপ ভাল উপভোগ কৰিব পাৰিলোঁ। যোৱাকালি ৰাতি ভালকৈ শুব পালোঁ। ব্ৰেকফাষ্টটো ভালকৈ হৈ গ'ল আজি ৰাতিপুৱাৰ। এয়া আমাৰ আছে আমাৰ এই ডক্টৰ দা।
1 hour सफैबाय जों दा नै ट्रेकिं पॉइंट ओरै गाखोलांनांगौ दा बेनिफ्रायनो स्टार्ट जायो ट्रेकिंआ जों जि जायगायाव थादोंमोन बेनिफ्राय माबा 8 to 9 किल'मिटार जायो आरोना ओमफ्राय 1 hour लाखायो आरोना बिसिम सफैनो थाखाय ओमफ्राय लामाया बिराद हाजो गोजौ गाखोबोनांगौ ना ओंखायनो बिराद लेट जायो दा नोंथांमोना नायलांबाय थादो आं देखायलांबाय थागोन जोंनि गोजौआव थांनायखौ बिथिं फट' सेसन सोलिगासिनो स्टार्ट खालामबाय जों ट्रेकिंखौ ससेयावनो मेंखाबाय माथो उनथिंबो नै मानसिफोर फैगासिनो सफैबाय जोङो ससे नै वे टु जुक' नैजों गाखोलांनांगौ स्टेयार्स गाखोबाय जोङो दा बिदि फुरा 1 किल'मिटार दं आरोना स्टेयार्सआ জ্বলি গৈছে গাইজ জ্বলি গৈছে इस मंजिल में आपको भी दूसरों को हेल्प करना पड़ेगा मदद कीजिए आप भी मदद कीजिए आप अपने साथी को भी मदद कीजिए और आने वाले लोगों को भी मदद कीजिए प्रकृति Oh guys, কেনে view so guys আমি এতিয়া আহি পালো আৰু বেছি দূৰ নাই মোটামুটি 100 মিটাৰছ মান থাকিব আৰু ভাগৰ লাগিছে কিন্তু ভিউ চাই কিনি বহুত ফাটি গৈছে চেটিছফাই হৈ গৈছে আৰু না ভাগৰটো কমি গৈছে ভাগৰটো মেটাৰ নকৰে ভিউ চাওক আপোনালোকে ভিউ চাওক গাইছ ভাগৰটো যিকোনো বস্তু কৰিলে ভাগৰ লাগিব এই ভিউ হয়তো ৰাতিও লাগে ভাগৰ চব কৰিম ভাই এই ভিউৰ কাৰণে যি লাগে চব কৰিম এক্সপ্ৰেছ কৰিব পৰা নাই আমি কেনেকা মাত্ৰ মই কি কম মানে বুজাব নোৱাৰি কৈ বুজাব নোৱাৰি আঞ্জা যিকিনো আঞ্জাত বা কি কয় চব্জি স্পেচিয়েল বস্তু কি দিলে কি স্পেচিয়েল লাগে ধুনীয়া ধুনীয়া গাইছ ধুনীয়া লাগিছে जोंनि स्टेयार्स गाखोनाय माबाया जोब्बाय दा लामाया प्लेन जासिगोन ओरै थांनांगोन जों एबार बारा खस्थ' जानाय नंला आरोना ओमफ्राय भिउआथ' नै जोबोद मोजां दा बिराद गोजौ दंफैयो जोङो देखायलांबाय थानोसै
जोंनि ट्रेकखौ आराम्भ खालामफिनबाय आरोना थांगासिनो दा नै भिउआ So it's been a long way, guys. It's not too far. We'll be reaching the viewpoint. So finally सफैबाय जों जोंनि डेस्टिनेसनाव बेनो गेटआ बेसेबा गोबाव थाबाय थाबाय दासो सफैबाय जों जोंहा दिनै नैबेनो हराव बेयावनो थांनांगौ जोंहा बेलेग मानसिफोरबो दं बेयाव आथिं आखाइ सुनानै एसे फ्रेश जानोसै दाबो फैगासिनो मानसिफ्रा जों दा दसे बेरायनो फैदों टाइमा बारा जायाखै दासो 3टा जादों खोमा जों दा हेलिपेडआव थांनो मानसिफ्रा भिउ इन्जय खालामगासिनो जोंबो दसे बिदिनो रेस्ट लाथावथाव बेयाव जिरायफैदों आरोना गुसु बार बिराद गुसु बारा নাইস কি কি দিছে আলুটো বেছি ভাল লাগছে আলু ফুলকবি নেকি দালি নহয় নহয় আলু অকল আলু অকল আলু কিন্তু আলুটো ভাল লাগিছে কিন্তু দালিটো ইমান বিশেষ নকওঁ কিন্তু চলি যায় এই জাগাত চলি যায় guys uндубай जोङो दा नै গাইস আমি ঘুমাব ওলাইছো আৰু গুড নাইট গুড নাইট দি দিয়া गुड नाइट ओमफ्राय गाबोन फुङाव लोगो मोनसिगोन सोरांबाय हराव बिराद खस्थ' उन्दुनांबाय जों दिनै बिराद गुसु
ओमफ्राय बिराद दावराव बर'नायनि कम्पिटिसन जागासिनोमोन मोजाङै उन्दुनो हायासै दिनै सिखारजोब्बाय मानसिफ्रा सोरबा सोरबा बिराद मोजां भिउ जानानै दं जों दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों मोनसे भेलि दङ ओमफ्राय क्रस बेखौ जों नायनो थांनो नागिरदों ओमफ्राय बेयाव 1 आवार लायो थांनो थांलाय फैलाय 2 आवार लागोन नायनोसै बेसे गोबाव लायो जों दा एकदम बर्डाराव दंफैयो आरोना मणिपुर ओमफ्राय नागालेण्डनि बर्डाराव गोलैयो बेयो जायगाया जों भेलिखौ मोनफैबाय फिसा भेलि दं आरोना बेयाव दैया बिराद साफा बिराद गुसु ओमफ्राय जों दा क्रसिं गाखोगासिनो बिराद मेंबाय थाबायबोनानै एकदम नायनो हाया साना दा जों क्रसखौ ओमफ्राय भेलिखौ नायना फैबाय नै सफैफिनबाय जायगायाव मेगि जागासिनो दा मेगि जाखांनानै ओंखारलांसै ओंखारबाय जों जोब्बाय जोंना दा थांबावनांगौ 3 आवार्स थाबायलांबावनांगौ मेननि लामाजोंनो मालाबा फैफिनसै जाथ'बाय आरोना एबार एसे बेलेग टाइमाव फैनोसै अखा लोगो मोनासै आरोना जों बेनो मोजां अखा लोगो मोनैखाय मोजां जाबाय अखा लोगो मोनबाथ' बिराद खस्थ' जागौमोन गाखोनाया खस्थ' जायो बिराद फिस्ला जायो आरोना ओमफ्राय बिदिनो थांसै जों लासै लासै एबार जों बेलेग लामाजों फैदों बे गोरा लामाजों फैदों आरोना जों खारनो एसे थाब सहैयो गाखोनायाव गोरा जायो खिन्थु ओंखारनायाव गोरा जाया जाखामाजों थाङो बियो $8,300 footsteps बेजों थांनांगोन आरोना
नै गाहायाव साया मोनदों दासो बिराद गरम खस्थ' नङा ओंखारनांगौल' बारा बोलो नाङा आरामसे लासै लासै ओंखारलांबाय थाबानो मोजां खिन्थु फैनाय टाइमाव बिथिं फैनो हाया आरोना बिराद खस्थ' 2,000 footstep 1 hour लागोन दां बिदिनो दसे गोबाव सम हान्थिबोनानै जोंनि ट्रिपआ जोंखौ जोबनायनि लामासिम लाबोयो जेसेबां सानोमोन बिनिफ्राय बांसिन समायना नुफैबाय जों बे जायगाखौ आरो मोनसे गोदान एक्सपिरियेन्सजों लोगोसे गोदान बाथ्राफोर मिन्थिना लानो मोनबाय आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आरो जोबनोसैयाव आं नोंथांमोनखौ खावलायो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो आं बिदिनो भिडिअस नोंथांमोननिसिम लाबोबाय थानो नाजागोन बेखौनो होननानै आं आंनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों Go.